मा होनदों नोङो मोनहांबाय दसेनो जायोलै दसेनो जायो थार' जोंहा बिटि ट्राइबेल सफैनो हादों। आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै अन थानायनि थाखाय जोंहा बिटिजि ट्राइबेला अन लाइक दान थेंक इउ। मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे। जोंहा बिटिजि ट्राइबेला गुड होननानै बुंदों थेंक इउ मोजाङानो दे। ओमफ्राय माइनाव नार्जारि सफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइक दान थेंक इउ। मा ओंख्रि जानाय आब'? कमेन्ट खालामदो दे। जोंहा बिटिसि दाल टमेट' मटर बा मोजां। दाल टमेट' मटर मोजां। कमेन्ट खालाम दे। जोंहा आंनि लाइफआव माथो दाना फैला नोंलाय बिष्णु नंगौ नामा? समखौनो मोनाखैलै। थांगोन दे मानो थाङा जानो। माइनाव नार्जारि बुंनो मा ओंख्रि जाखो जोंना माबासो जोगोनारजों आलुसो।
Itu benar itu kita tanya. Ayah baru kalau jalan sih ulang lagi. Ya udah nanti ngapain sih? Baru buat sih. Sudah nanggung dia. Sudah. Ini tuh selimut apa? Nah, lu boleh ngutang lagi ya? Tahu itu. Sini ngutang ya? Ini orang. Tuh, jalan ngawur Uri kisi nane. Tidak. Jalan kan itu juga melang. Ini. Tidak. Ini dah main di Dubai. Tidak babu ribu tato. Kan itu.
होनबालाय ल'खौ गुरबा थांगोन बियो सिलाखौ लाबोनोसै होननानै जाबाय आधा बायदि नांनाय नङा
안부 Iya, sama lagu ini itu. Ya? Oh. Mưa ra. मा लिखेदों मा खालामसांखो बेयाव आदा मा खालामनो नागिरदों दा RCC न' जासिगोन बेयाव खालबार मा
मा लामा बिदिनोसै औ खालभार बारनो खिथाबाय थादों आरसि खालभार ना थिखा औ दहायनिफ्रायनो अन्थाइ माबा गारियावनो होनो मोनबालाय जाहैसिगौमोन लोगो लोगो लुजासिगौमोन।
दाबो बुङाखै नामा? ससेल' थांथारदों माथो। सिंजों सोबलांगासिनो दं दा। माला जागोन? लाबोखागोनमोन नामालै दिनैनो बिसोरलाय? हा?